खावलायदों। आरो बे बान्थाखौ बे समाव आङो जोबोद गोजोन मोनदों मोननानै आरो लोगोसे बे मोननायाव गोजोननाय मोनदों आरो उननि फरायसाफोरखौ आं बुंनो सानोदि बयबो मोजाङै गोसो होनानै फराय जाहाथे मोजाङै मोजां बिसोरबो जौसे नाम्बार मोननो हायो बिदिनो आरो बर' बिजोंजों फरायनानै जाहाथे गोजौ थाखोआव दावगालांनो हायो बिदिनो जे समनिफ्राय क्लास जाजेनो बे समनिफ्रायनो मोजाङै गोसो होनानै फरायनांगौ आरो बिदिबानो हालाङो। नोंनि फरायनाया माबोरै जागोन? आंनि फरायनाया बिदिनो आं फरायनायाव जेबो टाइम टेबोल लायामोन गोसो जायोबानो फरायखायोमोन आङो सानसेयाव 8 घन्टा 9 घन्टा फरायनाय जायोमोन।